ओरैबायदि दुखु दा बोराय बुरि सानैल' जोंनो मावनानै जायो बिराद दुखुखा जोंनो दा ओंखायनो सारमोननिफ्राय आङो मोनबा एसे अनसुंथाइ मोनोबा आं सारमोनखौ खावलायदों प्रमद बर' सारमोनखौ फेरेंगा सारमोनखौ आरो आसाम सरकार सेन्ट्रेल सरकारफोरा अननानै जाहाथे जोंनो 5 लाख थाखाखौ जाहाथे अननानै होयो जाहाथे बेखौ साख्रिखौ मोनबाय नामा? मोनाखै दिनैसिमबो गैया साख्रिबो गैया जेबो गैया आरोबाव आंनि फिसाखौहाय बे ओरै फिसौ सानैखौहाय माबाव नायगोन मागोन सिन्था जानाङा होननानैहाय बुंदोंमोन बे प्रमद सारबो फेरेंगा सारबो। आंनि मुङा रन्जिला बसुमतारी आं बसगाव सराइबिलनि आंहा सासेल' फिसालामोन बे सासेल' फिसालाया आङो लेखा फोरोंनानैहाय खस्थ' खालामनानैहाय फुनायाव आंनि फिसाया मा होनो 5 स्टाराव मोनबायमोन आरो बेनिफ्राय 5 स्टाराव 3 बोसोर मावनानैहाय फैदों बियो सुटियावहाय सानसेखालि फैनानैहाय आंनि फिसालाया दाना मा सानखांखो सुटिनिफ्राय थांफिननांगौआव दाना NDB-आव थांबाय NDB-आव थांनानैहाय दाना मा होनो 11 मास जाहैबायमोन आरो थांनानैहाय 11 मास जाहैबायमोन बिनिफ्राय आंबो मिन्थिया बिनि थांनायखौहाय थांदोंना थाङा आं मिन्थिया आरो बेनिफ्राय उनाव मिन्थिबाय आं बयनिफ्रायबो नोंसिना हरैहायसो साहासो थांबाय होननानैहाय ओमफ्राय दाना मानो थांखो आंहा सासेल' फिसा साख्रि मोनखानाय 5 स्टाराव मोनखानाय बेफोर फिसाया मानो थांखो बहायलाय बियो 2023नि मा होनो फेब्रुवारि बियो माबा 2013नि जानुवारियाव बियो थांदों ओमफ्राय 2014 जानुवारि 8आव बिखौहाय गावथारनानै लांबाय बियो बे साहाथिङै हाग्रा दङना बे हाग्रायावहायनो माने मारै बेबा गावथारखांनायनि उनावसो आङो मिन्थिबाय आङो जोंथ' सबाय फुदोंमोन ओइदिनखालि बेलासिसिम जा दाउखाफ्रा आंनि खर'आव बासा बाबाय बायबाय ओइदिनखालि ओरैबायदि दुखु नांबाय आं मा जाखो फना 12था 1थानिफ्रायनो आं बुखादोंमोन ओमफ्राय नाङाखिसै मा जाखो दिनैलाय सासेल' फिसा आयै होननानैहाय फन हरो सानफ्रामबो ओमफ्राय दिनै मानो आंनि फनखौ हमाखै होननानै आं बिराद दुखु मोनबाय आरो थिगखौनो दुखु मोनदों बाबुमोन आं गोथै सहखौ पुलिस थानायाव लाबोनानैहाय अखानायैसो मोनदों क'क्राझारावबो लाबोबायना क'क्राझाराव लाबोनानै पस्टमर्टेम खालामबाय दा आंहा फिसायानो गैया आरो जों बोराय बुरि सानैल' ओरैबायदि दुखुखा बाबुमोन बे मा होनो NDB-फोर सारेन्डार जानाय जायगायाव आं थांदोंमोन थांनायाव दाना सिन्था जानाङा जाबाय आङो सानदों आरो आंनि फिसायाबो दंमोनब्ला बिदिनो आं मोखां नुफैगौमोन दिनैहाय बिदि सानबाय आरो आं ओरैबायदि आं दुखु नांदों बेनिफ्राय बिसोरो होनदों आरो लिस्ट लाग्राफ्रा सिन्था जानाङा मादै न'खर जों थांखागोन बिदि होनदों आरो ओमफ्राय आं गोसोआव गोजोननाय मोनदोंमोन बे ओरैबायदि दुखु नांदों आं दासिमबो फिसानि खोथाखौनो रायज्लायनो हाया माबामोन बिराद दुखु मोनो आङो आंहा दा फिसायानो सासेल' फिसानियाव 3 दङमोन नालाय हाबा जाजोब्बाय ओरैबायदि दुखु दा बोराय बुरि सानैल' जोंनो मावनानै जायो बिराद दुखुखा जोंनो दा ओंखायनो सारमोननिफ्राय आङो मोनबा एसे अनसुंथाइ मोनोबा आं सारमोनखौ खावलायदों प्रमद बर' सारमोनखौ फेरेंगा सारमोनखौ आरो आसाम सरकार सेन्ट्रेल सरकारफोरा अननानै जाहाथे जोंनो 5 लाख थाखाखौ जाहाथे अननानै होयो जाहाथे फिसानि नामै जोङो माबा मोनसे तीर्थस्थान खालामनानै दोननो आंनि बिखायाव आं साननानै दङ आरो दा जों साख्रि गैया बाख्रि गैया बाबुमोन जों मावनानैसो जायो फिसाया जुदि दङमोनब्ला जों फिसाजों बेसेबां आलो गोजोन मोनजागौमोन साख्रि मोनखानायखौनो गारनानै फैनाय बेफोरनिफ्राय आंहा बेसेबां सानबाय थानांगौ जायो दा बाबु आं बेखिनिखौनो बुंनानै आं बे माबानाव जानायावहायनो बिदिनो गावथारजादों ओमफ्राय फिसा 2 दङ ओमफ्राय हिनजावा बे फिसा गावथारनानैहाय जै दिन फिसा आरो फिसायखौ गावथारदों
बे बोसोरावनो बे हिनजावा बेनो हाबा जाहैदों ओमफ्राय दा आं बेसेबां खस्थ' फिसौ फिसा सानै खालामदों माबानाया गावथारनाया बे दुमबाजाराव गावथारदों दुमबाजाराव सानदो होननायखौ गावथारनानैहाय ओमफ्राय आरो माबा गावनायखौबो खोनाबाय आयै दिनै मा गावखो सोरखौ गावखो होननानैहाय अंगहत जालायबाय खोनाजोब्बाय ओमफ्राय मिथिनानैहाय खोनानानै माबानानै गावनायखौ खोनानानैहाय आङो आरिबाय नै जोंनिखौ गावथारखोना माखो थांदिनि फै नायदिनि होननानै थांदों आङो थांनानै बे दुमबाजार जायगायावहाय थांदों थांब्ला गैले गावथारखाबाय फिसालानिया सानदो बिर होननानै साला जमनानैहाय दुमबाजार साइडआवहाय गावथारदों आंनि फिसाखौ लास्ट लाखौ मोनदों ना मोना मोनाखै दासिमावबो पुलिस भेरिफिकेसन जादों ना जादों नै दंखायो पस्टमर्टमाबो औ दंखायो जों माबाजोबखादों ओमफ्राय गावथारखांनानै गसाइगाव टाउन आरियाव माबायाव लांबाय पस्टमर्टम खालामनो बेयावबो हाजार मा जाखो बिर होननानै नायनो मोनसे सेन्टारनि पुलिस फैदों 101 माबा गावथारनायनि बिरखौ नायनांगौ बिरखौ मा जातनि बिर बियो बेखौ नायथारनांगौ होननानैहाय पुलिसफ्रा जोबनो बे सेन्टारनि मानसि फैदों गावथारखांनानैहाय सरकारा बेनो बे अनसुंथाइ होनो नागिरदों नालाय प्रमद बर'आ गावथारनायनि न'खरफोरखौ साख्रिबो होगोन अनसुंथाइ होगोन 5 लाखखौ होगोन आरो बे बिमा रान्दिनो दखान खालामनानै जानो होबावगोन होननानैहाय बुंदों बे प्रमद सारा दिनैसिमाव जोङो मोनथायाखै मोनाखै अनसुंथाइखौ माब्लाबा बियैबाय थेवबो र' होनो आरो बुङो थायो मोनगोन नोंसिनि नाम दंखायो गावथारनायनि लिस्टआ दंजोबखायो मोनगोन मा मोना होननानै बुंदों आरो फेरेंगा सारनावबो थांदों आङो खेबनै बावबो फेरेंगा बुंदों फैनाङा नोंसोरो नोंसिनिया दंजोबखायो लिस्टआ फारि दंजोबखायो मोनगोन बे 5 लाखखौ मोनगोन नोंसोरो फेरेंगाया बुंदोंमोन जायफ्रा एनडिपिनि नामाव गावथार जानाय बिसोरनो साख्रि होगोन होननानै बुंदोंमोन बेखौ साख्रिखौ मोनबाय नामा मोनाखै दिनैसिमबो गैया साख्रिबो गैया जेबो गैया आरोबाव आंनि फिसाखौहाय बे ओरै फिसौ सानैखौहाय माबाव नायगोन मागोन सिन्था जानाङा होननानैहाय बुंदोंमोन बे प्रमद सारबो फेरेंगा सारबो दिनैसिमावबो आं जेबो अनसुंथाइ मोनाखै ओरैनो खस्थ' फिनानै दं आं बे फिसौ सानैखौ दा माबायावहाय खस्थ'यैहाय आङो फोरोंबाय दा 10आव थांबाय फिसा हाबा जाबाय बिब'आ हाबा जाहैबाय बिया हजोंहाय बर'फैथार होननायावहाय हाबा जाहैबाय बेबो बिनिनो फिसा सानदोनि सानैखामोन बेनो आंनि अनसुंथाइ मोनगोन होननानै आसा खालामनाया प्रमद बर' सारनाव फेरेंगा मोनाव आं खननै खनथाम थांदों फेरेंगा सारनावबो प्रमद सारनावबो दा मोनगोनल' होनना बुङो बियो दिनैसिमबो मोनथाय गैया बाबुफोर बेनो आंनि बुंनांगौआ माबायदि दुखु दाहा लादोंमोन बिसोरल' नङा दुमबाजार एरिया अक्सिगुरि एरिया बेफोरबायदियाव एनडिएफबिनि जायगा फुरा एनडिएफबिजोंनो दुखु दाहा मोननाय आं जेब्ला बिथिंजाय बेरायदों बा थादों जों माइरं लांनोब्ला पाब्लिकफोरा रायजो राजाया जोंनो माइरं होयोमोनबा माबायदि हरनि 12टा 1टायाव थांनानै होयोमोन जोंनि 2nd बेटालियनाव बिथांमोननि अननायाव जोङो बे मोनसे केम्पआ थांनानै थादों नाथाय दिनै बेफोरबायदियाव रायजो राजानि खोथाखौथ' दोनथ' दिनै नैबे खुंथायाव थानाय प्रमद बर' आरो रन्जित बसुमतारी बिथांमोना अनलि भट बेक बिथांमोननि दुखु दाहा बिथांमोननि हांमा सुरनानै गाबनाय बिथांमोननि मेगन मोदै फुगारनानै बाथ्रा बुंनाय बेफोरनि प्रति अननाय बा माबा मोनसे बिखायाव मालाबाबो नांफेरा पावाराव जै फैबाय नोंसोर सोर नोंसोरनि फिसाज्लाफोरा मा सनाव बेफोरबायदि मुंख्लं जाया सोर थांनो थिना नै बेफोरबायदि कुइसन जायो प्रमद बर'नियाव जों दुखु नाङोलै जों दुखु नाङो बेफोरबायदिखौ खोनायोब्ला आरो नुयोबा दाखालि जेब्ला क'क्राझाराव मोनसे कमिउनिटि हलावहाय जथुमा जादों साबेसे बिमाफ्रा गाबै गाबै थांदों बिमा खैला मैलानि सासे बिमा बुरै गावनि फिसाला सासेल' माबायदि बुंदों नों जोंनि बालाकखौ होयोब्ला फिला गुवार जालांगौमोन दा नोंहा फिला सेबनो हमदों सोरखौ बुंदों इउपिपिएलखौ बुंदों इउपिपिएलखौ बुंदों फिला गुसेब जाहोलांगासिनो आरो जागुबैदोंबो
हाग्रामानि दिनै हाग्रामाखौ बाख्नायदों हाग्रामाया जेब्ला एकर्ड खालामदों बिसोरना दिनैहाय जेलाव थानाङाखै बेफोरबायदि बाथ्रा बुंदों बिसोरनि केसफोरखौ उइद्र खालामजोबनानै होदों बिसोरलाय माथो मोनजोबदों फा जोंनालाय दिनै जोंनि 5 लाखखौ होआसै दे नांजाया रज' दैमारिखौथ' मानो सोनानै दोनखो बेफोरबायदि थ' जेखियानो जादोला बाथ्राया गोलाव जाबाय आं बारा गोलाव खालामनो सानाखै बुङोबा लावलाङो बावहाय सोरबाया मा कमेन्ट होनो गोसो होनो हागोन एसे आवगोलावहाय आं मोनसे मिउजिक सोफादेरनानै होदोंमोन बे मिउजिकआ बे मेथाइखौ आंनो लिरदोंमोन दे ओमफ्राय खननोबो होदों ओमफ्राय पाब्लिक खालामनाय जायाखै आं दासिमबो खालामगोन सम लानानै मेथाइ दोंसे लिरदों दैसोम बेलारोम आरो जिउ राजा बिसोर साथाम मानसिखौ लानानै दोंसे सुंद' गुसुङै मोनसे मेथाइ लिरदों जाबाबो जायाब्लाबो ना थौले मेलेमजों एकदम थौले मेलेमजों जाबाबो जायाब्लाबो साथाम मानसिनि नामखौ लानानै लिरनाय जादों जिउ राजा बेलारोम ओमफ्राय रैसोम सारमोनाथ' जोंनि बहुत सिनियर बेलारोम मोनाबो जोंनि बहुत सिनियर बोसोरथामसो सिनियर आंनि आरो रैसोम सारमोना नैबे जिउ राजा सारमोन बिनि लेडिङावबो एसेब्लाबो थानो मोन्दों नैबे बेलारोम सारनियावबो सानसे साननैब्लाबो थानो मोन्दों ओमफ्राय रैसोम सारनियावबो आं सानसे साननैब्लाबो बिनि आन्दारावनो थानो मोन्दों सेकेन्ड बेटेलियनावहाय थ' बिसोर साथामखौनो लानानै आं मेथाइ लिरनायबो जादोंमोन ओमफ्राय मिउजिकआ कमप्लिट जायाखै इनकमप्लिट जानानै दं होजोबनो हायाखै खालामगोन पाब्लिक खालामगोन आं बे मासनि गेजेरावनो पाब्लिक खालामनो सानदों थ' लोगोफोर भिडिअखौ बारा गोलाव खालामना बावनो दोनथ'बाय जय बर' हारिनि